दिनै 2 घन्टा धर्ना हाबाफारि लादों चिरां जिल्लानि डिसि हेडक्वार्टारनि मोखाङाव। गुबै बाथ्राया जाहैबाय जे थांनाय सप्ता खनसेयाव 29 तारिखनिफ्राय चिरां जिल्लायाव जोंनि सादारन सुबुं आबादारिफोरनि न'खराव हाबनानै थाखा फैसा धन लुथिनाय, सिलाय देखायनानै ब्लेंक फायार होनाय आरो मैया बेबायदि मोनसे घटना खालामनो फैनानै राजा बर' 19 बोसोरनि सासे जाखांफुनाय आगोमा फिसा बिथांखौ लामायाव गावथारनानै गालांदों। दा जायखिजाया बेबायदि जाथायखौ दुलाराय बर' फरायसा आफादा जेब्लाबो जोङो सोंखारियो आरो गोख्रों रावजों जों सोंखारिदों आरो बे गासै जाथायखौ बन्द' खालामनो थाखाय आसाम सरकार, आसामनि गिबि मन्थ्रि, आसामनि न'खर बिफान आरो पुलिस बिफाना राहा लानांगौ आरो बिनि न्याय आरो बिनि जास्टिस नागिरनानै दिनै जों बेयाव धर्ना होदों। आरो गासै बर' सुबुंनि आरो बे बिटिआर ओनसोलाव रायजो जानाय गासै सुबुंनि जिउ आरो सम्पतिनि रैखाथि होनायनि दायथ'आ सरकारनि। दिनै जोङो नुदों जे मोनसे बाथ्राखौ आङो क्लियारलि बुंगोन, देशनि थाखाय आरो माहारिनि थाखाय हाथियार लानानै सोमावसारनाया बे मोनसे आलादा बिथिं आरो बर' हारिया 2020 मायथाइयाव सान्थि सुक्ति खालामनायनि गेजेरजों एनडिएफबिनि हाथियार लानानै सोमावसारनायनि जि चेप्टार बे जोबफैबाय। 2003 सनाव बिएलटिआ हाथियार सोमावसारनायनि उनाव सान्थि सुक्तिनि गेजेरजों जोबफैबाय। दा बर' हारियाव हाथियारनि जि चेप्टार, बे चेप्टारा जाथिनि थामोनथा, रैखाथि, बड'लेण्डनि थाखाय बियो जोबफैबाय। बिनि उनावबो माखासे जोंनि लाइमोन सेंग्राफ्रा फिन माखासे बाथ्राफोरखौ लानानै हाग्रायाव थांदोंमोन। सरकारनि आपिल आरो बर' आफादफोरनि खावलायनाय बायदि बिथांमोना दिनै फैफिनबाय आरो बे एनएलएफबि आफादनि गासै केडार दैदेनगिरिफ्रा दिनै मोननै डिजिगनेटेड केम्पआव दङ। बिथांमोना फोरमायदों जे माने बिथांमोननिफ्रायनो माखासे केडारफ्रा दिनै खारनानै समाज बेरेखा, आयेन बेरेखा, बेआइनि इलिगेल अस्त्र लानानै समाजाव मोनसे थासारि सृष्टि खालामबाय थादों आरो बेखायनो बिथांमोनखौ होखारदों होननानै बुंदों। दा बेखायनो आङो खावलायगोन, जायफोरा दिनै खारनानै दङ, जायफोरा दिनै सेरखाय बेरखाय जानानै दङ, बिथांमोना न'आव फैफिननांगौ, मेन स्ट्रिमाव फैफिननांगौ। गोजोननि हाबाफारियाव बा थांना थानायनि जि माने जिउआव न'खर दानांगौ, संसार जानांगौ बा रायजो राजाजों थाफानानै बर' हारि दानायाव बाहागो लाफानांगौ। आरो जायफोरा हिंसानि बेआइनि खामानि मावदों, बिथांमोननि सायाव प्रसासना गोख्रों बेबस्था लागोन। जायखिजाया समाव सोरखौबा मार्डार खालामनाय, बर'आनो बर'खौ मार्डार खालामनाय आरो बे मार्डार खालामनायनि जि माने जिउआव न'खर दानांगौ, संसार जानांगौ बा रायजो राजाजों थाफानानै बर' हारि दानायाव बाहागो लाफानांगौ। आरो जायफोरा हिंसानि बेआइनि खामानि मावदों, बिथांमोननि सायाव प्रसासना गोख्रों बेबस्था लागोन। जायखिजाया समाव सोरखौबा मार्डार खालामनाय, बर'आनो बर'खौ मार्डार खालामनाय आरो बे मार्डार खालामनायनि एगेन्स्टआव पुलिसा एनकाउन्टार खालामनाय, जों मालाबाबो बेखौ लुबैया। आरो मार्डार खालामनायावबो बर' मानसियानो थैगोन, एनकाउन्टार जाबाबो बर' मानसियानो थैगोन। दा बर' मानसिनि, बर' सुबुंनि जिउ जोबनाया जोंनि थाखाय बिराद दुखुनांथाव आरो बे जोंनि थाखाय गिदिर खहा। आरो बे थासारिखौ सोर खालामदों, मानो खालामदों, बबे लेभेलनिफ्राय फैदों, बिनि कनस्पिरेटरा सोर, बे ना पलिटिकेल मोनसे इनस्टेबिलिटि लाबोनो थाखाय सोरबाया बेखौ माने बेयाव खैसार सादों ना बेयाव फ्रास्ट्रेसनाव भुगिनानै जोंनि माखासे लाइमोनफ्रा दिनै हाथियारनि मोनसे लामाखौ लाफिनदों, बे जोंनि थाखाय माने साननो गोनां बाथ्रा। बर' हारिनि साफ्रोमबो आइ आफा रायजो राजाया खौसेयै गसंथानांगोन, गोख्रोङै गसंथानांगोन आरो सान्थि गायसननायनि थाखाय जोङो हाबा मावनांगोन। जायफोरा आन्दायनानै दङ, बिथांमोना फैफिन, जोङो गुरैयै खावलायदों आरो सान्थि गायसननायाव बयबो बाहागो ला। गोबाङा बुंनो हानाय, आङो बेबायदि बुंनायनि सायाव बिदि कमेन्ट होनो लुबैया। गुबै बाथ्राया जाहैबाय जे एबसुआ 55 बोसोर, 55 बोसोरनि मोनसे आफाद आरो 55 बोसोराव पिटिसिएनि आन्दलनाव बाहागो लानाय, रमान स्क्रिप्टआव आन्दलनाव बर' साहित्य सभाजों बाहागो लानाय, 1987 2 मार्चनिफ्राय बड'फानि आलादा रायजो बड'लेण्डनि सोमावसारनाय, बिनि उनाव फिन 1996निफ्राय सोमावसारफिननाय बा बिएलटिनि सोमावसारनायनि समावबो बा सुक्तिनि समाव एबसुआ मदद होनाय, बिनि उनाव आरोबाव सोमावसारफिननानै बिटिआर सान्थि सुक्तिसिम बे गोलाव जि जारिमिनखौ नायोब्ला मालाबा दुलाराय बर' फरायसा आफादा राजनितिक दाबि आलादा रायजो बड'लेण्डखौ लानानै राजनितिक भाबै पार्लियामेन्ट आरो एसेमब्लियाव एमएलए दैथायहरदों निर्दलीय भाबै आरो मालाबा राजखान्थि हान्जा दानानै राजनितिक भाबै खामानि मावनो थाखाय दैथायहरदों। आरो मालाबा सरकार माने दानायाव मदद होदों। बाथ्राया जाहैबाय जे बियो गासैबो इसु बेस्ड आरो बे बड'लेण्डनि सार्थआवनो जों मावदों, बर' हारिनि सार्थआवनो मावदों। बेयाव एबसुनि जेबो सार्थ गैया। एबसुआ नन पलिटिकेल अर्गेनाइजेसन, एबसुआ सरकार नङा। जोङो माहारियारि आफाद, फरायसा आफाद। दा सोरबाया मालाबा बेखौनो नुनो हानाय जे एबसुआ पलिटिक्स खालामदों, एबसुआ इउपिपिएल खालामदों। एबसुआ इउपिपिएलबो नङा, एबसुआ बिपिएफबो नङा। एबसुआ बै समाव बिपिपिएफखौ आरो बिपिएफखौ मदद खालामदों सरकार दानायाव बिटिसि सुक्तिनि उनाव, आरो बिनि उनाव 2020नि उनाव इउपिपिएलखौ मदद खालामदों। सरकार सालायबाय, सरकार सालायग्राफ्रा सालायगोन, मोजां सालायदों ना गाज्रि सालायदों बेखौ रायजोआ नाय।